दिनै लोगोफोर आंजों लोगोसे दङ सासे फेसबुक इनफ्लुएन्सार ससियेल इनफ्लुएन्सार जायखौ नोंथाङा फेसबुक पेजआव मा नाम दं गेरेमसा नार्जारी गेरेमसा नार्जारी होननानै बिथांखौ मिथियो आरो ना ओमफ्राय दा जों रायलायगोन डिसकासन खालामगोन आथिखालाव ट्रेन्डिं मोनसे टपिक सोलिगासिनो दङ स' बेनो जाहैबाय मा बिथाङा बिनि सायाव मा मद होयो आं सोंगोन आरो बेनाव जे जोंनि बर' सिख्लाफ्रा जे दा सोरजोंबा खारलायबाय सोरजोंबा दोनखारबाय सोरजोंबा माने बुथार खोमा जाबाय आरो गुबुन गुबुन जायगायाव फरायनो थाहैयो साख्रि मावहैनो थायो नाथाय जेब्लानाखि बर' मानसि लोगो मोनब्ला पात्ता होआ नोंथाङा बिथांनि सायाव मा बुंनो नागिरदों दे बुंनायसै आं बिसोरनि सायाव मा बुंनो माने जेनेबा जोंनि जे बर' हिन्जावफोर गुबुनाव साख्रि मावहैनाय जा फरायनाय जा जोंबो गुबुनावनो थानानै आजि बहुत बोसोर जाबाय 10-11 बोसोर जाबाय जोंबो नुबोदों लोगो मोनबोदों आरो ना बांसिन मानसियानो माने जाय बेलागानो साख्रि मावफैदों हमनानै ला जों साख्रि मावो नालाय साख्रि मावनायखौ बांसिन लोगो मोनो आरो बिदिनो माने लोगो मोनब्लाबो जोंखौ माने केयार खालामा आरो ना जेनेबा बर' सिख्लाफ्रा जोंखौ माने रायज्लायब्लाबो माने खोनायै बायदि थायो खायसे खायसेफ्रा आरो जाय बेलागा मोजां बिसोरो मोजाङैनो जोंजों सावरायलायो आरो ना बिदिनो आरो ओमफ्राय जे खायसे खायसे माने गुबुन हारिफोरजोंसो माने बहुत सोमोन्दो लानायखौ नुयो खायसे खायसेखौ आरो ना आं सोबखौबो बुङाखै आरो ना जेनेबा बे 10 बोसोर 11 बोसोराव जिखिनि लोगो मोनबोदों माथो होलायबोनो मोनदों जोंबो सानो माने गुबुनाव थानानै जोंनि जाथिखौ लोगो मोनोब्ला रायलायनो मोनोब्ला जोंनि गोसोआबो जोबोद गोजोननाय मोनो आरो बिराद मोजां मोनो ओमफ्राय जोंबो सानो बिदिनो लोगो मोनबाय थाब्ला रायज्लायनो मोनब्ला जोंबो आरो माबा मोनसे नांगौआव हेफाजाब होलायनो हायो जोंनि बर' जाथि हिसाबै आरोना जों जेराव गोजाम जानानै फैबाय दिनैसिम 10-11 बोसोर जेराव बबेबाफोर मेडिकेल माबा माबि नांगौ जायोब्ला जों सहाय खालामनो हायो आरोना कल खालामबायोबा जों हेल्प खालामहैनो हायो आरोना नाथाय खायसे खायसेखौ नुयो माने बर' जाथि बर'फोर होननानै माने केयारखौनो खालामा आरोना जों जेनेबा रायलायब्लाबो गुबुन जाथिजोंसो माने बांसिन रायलायो आरोना रेसपन्ड होआ आरोना बेफोरबायदि जायो ओंखायनो आं माने खावलायहरनो लुगैयो जाहाथे जोंनि बर' जि बिनानाव मोना जेब्लागा गुबुनाव साख्रि मावहैदों मोजाङैनो थायो आरो बिसोरनि बिमा बिफाखौबो एसे खावलायहरनो लुगैदों आं जाहाथे बै गथ'आ साख्रि मावहैनानै मा खालामबाय दं बबे लाइनाव थांबाय दं सोरजोंबा कल खालामबा सोरनावबा जेनेबा सोरनावबा जुदि सोंनानै मोनगोन नामा बे जायगायाव साख्रि मावनाय दं नामा बैफोरखौ नागिरनानै एसे खबर लाजायो आरोना एगजामपोलाव जों मिन्थिगोन जोंनि जायगायाव जेनेबा साख्रि मावफैदोंब्ला बेयो बबाव थांबाय दं सोरजों मा खालामदों सोरजों मा खालामाखै जोंनि मेगननि नोजोरावनो गोलैबाय थागोन आरोना बेफोरबायदि जाहाथे बिमा बिफाफोराबो बेफोरबायदिनो खबर लायो जेनेबा साख्रि मोनदों थाहैबाय होननानै गारसोनानै दोननाङा आरोना बेखिनि आरोना बेनो आंनिफ्रायबो बेनो मानोना बिमा बिफाफ्रा खबर लानांगौ लाया सानां सोरखौबा दा बिदियावनोथ' एक्सट्रा बिदियावनो जायो नङा होमबा जायो नोङो रिलेसन लाखिबाय थानोसै बेजोंनो बेरायबाय बेजोंनो थांबाय बेजोंनो देहायारि सोमोन्दोबो लाखिनोसै बिनि उनाव आंगायनाय मोनबाथाय मा हाबा लाबावनो बेनो हमनानै ला दाख्लैनि जाथायाबो बुथारनाय जाथाय जानानै थांबाय माने खनसे खननैल' नङा आरोना सिगांनिफ्रायनो जाबोबाय दं बिनि थाखायनो मानसिफोराबो माने गोबां रागा जोंनाय फैबाय नामा खायसे माने कमेन्टफोरखौ माने बैफोरबायदि नायथावै आरो जेनेबा रंजानाय कमेन्ट बेफोर कंग्रेचुलेसन कमेन्ट मानो हरदों मानसिफोरनि माइन्डआव हयथ' मोनसे आघात गोग्लैदों बेनि थाखायनो माने साला बुंबाबो मानिया जाथों बेफोरबायदियाव आरोना आंनि हिसाबै बेफोरबायदि सानदों आरोना आं माने बिसोरो दुखु मोननानैसो कंग्रेचुलेसन बिदि साबायखर माने बिदि रंजाथाराखै खिन्थु गोसोआव दुखु मोननानैसो बैफोर कमेन्टखौ लिरहरदों आरो आंनि साननाया बे आरो बेनो बिथांमोनाबो बेनोखा दा बाथ्राया बे दा बिनिखायनो लोगोसे जों नुयो दा जोंनि बर' सिख्लाफ्रा माने गावनि सोलेरखौ फाननानै दामि बेरायनाय आल्ट्रा मडेलनि ड्रेसफोर गाननाय नङा होमबा जों नुयो खोनायो बेसे लासिं बार निउसावनो दामजाबाय थायो नै बर' होननानै लाजिनाय मोनोना बिनि सायाव नोङो मा खावलायगोन दा बै सिख्लासाफोरखौ जायफोर गावनि देहाखौ फानो
बिसोरखौथ' मा खावलायहरनो माने जेनेबा गुबुन जायगायावनो जा गावनि जायगायावनो जा जि खामानि मावदों जि खामानि मावनो थांदों खिन्थु खामानिफोरखौ मोजाङै मावनांगौ बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो लाखिनाय बेफोरबायदि जायगायाव थांनाङा आरोना बायसान्स थांब्लाबो गाव गावनि जेनेबा गोरोन्थि जाफ्लांनायफोरखौ सुद्रायनानै जेनेबा मोजां खामानि मावनो नाजायो बेखौनो आं खावलायहरो जाहाथे बेफोरबायदि बार बार बर' जाथिफोरनि नाम बदनाम जाबाय थाथों बेखौनो आं हास्थायो ओंखायनो जेसेबां गुबुनाव थानायानो जा जोंनि आसामाव थानायानो जा जिबिलाग बिनानावमोन बिब'मोन खामानि मावबाय दं जाहाथे नोंसोरो गाव गावनि खामानिखौ गोसो होनानै मोजाङै मोजां मावनानै जोंनि बर' जाथिनिबो नाम लाखियो जाहाथे बेफोरबायदि बदनाम दा जाबाय थाथों आरो बे जिबिलाग बिनानाव बिब'मोन गुबुनाव खामानि मावबाय दं बैसोरनि गारजेन बिमा बिफाफोराबो जाहाथे खबर लाफा लाबाय थायो जोंनि नानिया जोंनि नानिया जेनेबा आमुगाव खामानि मावहैदों माबायदि खामानि मावहैदों बबे खामानियाव मावमारदों बैफोरखौ जाहाथे खबर लाबाय थायो बेफोरबायदिजों माने जाहाथे जोंनि गोरोन्थि बै बिनानावफोरा मावनाया जाहाथे मावनाय नङा आरोना बेफोरबायदि जुदि नोङो खबर लाफा लाबाय थायोब्ला बिमा बिफायाबो हयथ' बिसोरबो बेफोरबायदि गाज्रि लामायाव थांनो चान्स मोननाय नङा आरोना आरो जोंनि नै दा जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लायानो हमनानै ला जोंनि दा माने इसोरखौ फोथायनाय बे मोनसे गैया जालांदों आरोना जायनि जाहोनाव माने बिसोरो बैफोरखौ मावनो गिया जालायनो जाय मानसिया इसोरखौ सिबिगोन जाय मानसिनाव इसोरनि सेराव फोथायनाय थागोन बियो माब्लाबाबो बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनो थांनो हाया आरोना ओंखायनो आं बयखौबो खावलायहरदों जाहाथे इसोर सिबिनायावबो गोसो होयो फुजिनांगौ इसोरखौबो फोथायनांगौ बेफोरबायदि आरोना नों जेखि धोरोमनि जाया माने जेखि धोरोमनियानो जानोमोन गावबा गावनि धोरोमाव मोनसे माबा थाखायो बेहाय माने बारगा खामानि मावनो हाया होननानै जेराव थाखायो आरोना ओंखायनो इसोरखौ फोथायनाय थायोब्ला गोसोआबो माने मैला जानो हाया आरोना गाज्रि जानो हाया बेफोरबायदि आरोना जेनेबा दा जायफोर सिख्लाफ्रा हमजाबाय आरो मिथिबाय बे उमुक गामिनि होननानै दा नों बै गामिखौ मा खावलायगोन जाय हमजानाय गामिनिखौ बिथांमोनखौ माबायदि इनिशिएटिभ लायोब्ला बे गथ' आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि थांनो हाया बिनि थाखाय माबा मोनसे मा नाजानो लुबैदों गामिखौ आदसा बेखौ आं बोरै बुंनो थेवब्लाबो आं बुंनोसै फंनैसो माने बे गामि हिसाबै गामिया मोनसे सावरायनाय लानांगौ डिसिसन लानांगौ बेहाय जेनेबा नोङो बे सासे बिनानावखौ हमजानायखौनो लाबोबाय गामियाव मोनसे मेल मिटिं खुंनानै मोनसे डिसिसन लानांगौ जे नेक्स्ट बेफोरबायदि गोरोन्थि जायोब्ला मा खालामनांगौ बैहाय मोनसे राहा मोनसे जेनेबा गिदिर बिबान दोननांगोन जेथेके नेक्स्ट टाइम मावबावोब्ला नोङो बेनिफ्राय गामिनिफ्राय बैखौबा मा मोनसे गिदिर थांखि लानांगोन आरोना थांखि लानानै दोननांगोन जाहाथे बार बार जानो हाया आरो जायोब्ला बैफोर गामियाव दोनखानाबो लाब गैया गामिनि बदनाम जायो जेराव बार बार बेफोरबायदि गोरोन्थि खामानि मावबाय थायोब्ला आरोना बेफोरबायदि नङाबा मोनसे नै जोंहा गामियाव मोनसे मन्दिर थायो नङा होमबा गामिनि मन्दिरफोराव सोनांगोन बेखौ इसोरनिसिम एसे फोथायनाय लाबोनांगोन जाहाथे इसोरखौबो एसे फुजिनानै गावनि गोसोफोराबो मोजां जालाङो बैफोरबायदि आरोना माने जाय मानसिया इसोरखौ सिबिया बियो गोरोन्थि मावनोबो मालाबाबो गिया माने जाय इसोरनि सेराव फोथायनाय थायोना बियो माने एसेब्लाबो गिनाय फैयो आरो गोसोआव समखिखांनाय फैयो जि धोरोमनियानो जा मोनसे बयकट मा होनो बेखौ सिमा थायो बेखौ मावनो मोना ओरै मावबा ओरै जायो बेखिनियानो आं ओरैबायदि सानो जायफोरनि फिसाजोफ्रा बेफोरबायदि खामानिखौ मावो बा फिसालाफ्रा मावहैयो बिसोर बुङो माने बिमा बिफा माने एसे बुफुल दङ नामा बिमा बिफा सानफ्रामबो जेनेबा लोंनाय जानायाव गदबनानै थायो खोमा जे गथ'आ बाहा थाङा न' दाउट जोंनि बर'फ्रा गोरिब हिसाबै सोरबा खामला मुजिरा हाजिरा मावहैबाय फैबाय मेंनानै लोथो फैबाय जौ लोंबाय एसे थाबाय दा फिसाफोराव खबरानो सम गैला बिदियावबो माखासे गथ'फ्रा लाइ मोनलाङो नामा आंनि मोनसे सन्देह आरो बे साननो थाङोब्ला बिदिनो खायसे खायसेखौ हमना लायोब्ला बेफोरबायदियावनो गोग्लैयो आरो खायसे खायसेया माने मिथिनाबो बारा केयार खालामा आरोना माने खायसेया ओरैबायदि
टाइप दं बिमा बिफायाबो माने खायसे खायसेखौसो बुंदों आरो ना जेब्ला मेगनाव नोजोराव गोग्लैनाय बायदियाव आरो ना खायसे खायसेयाबो माने लोगो जाफायो आरो ना बेबायदिनो दोनखुमानानै दोनो लोगो जानानै बिमाया लोगो जाफाबाय दोनखुमाना दोनबाय जा बिमा बिफाया मिथिला नङा होमबा बेफोरबायदि खाहानिबो जानाय नुबोदों खोनादों आरो ना एक्सुवेलि बेफोरखौ माने न'खरावनो सावरायलायनानै सुद्रायलायनानै लानांगौ आरो ना बै गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायोब्ला न'खराव जिरायनानै अब्ला मोजां आरो ना जुदि फिसाजोखौ माबा मोनसे इंगित मोनदों अब्ला न'खराव मोनसे जुथुम लेंनानै सावरायलायनायनि गेजेरजों समाधान जागोन समाधान खालामनो हागोन होननानै आं सानो आरो दा जों होनबा बिराद खोथा रायलायदों रायजो नोंथांमोन जोङो मानोना दा बे मोनसे ट्रेन्डिं टपिक इस्यु जानानै दङ मानोना ससियेल मिडियाआव आजिखालि जों बर'ल' नङा बर'नि अनगायैबो गोबां माखासे जाथिफ्राबो बिसोरनि हिन्जावसाफोर लाइमोनफोर माने गावनि लुबैनायखौ हमथानो हायैनि खाथिराव बा सोरबाया सोरजोंबा लोगो लोब्बाजों थांफानानै माबा मोनसे गाननाय जोमनाय गानो बा माबा मोनसे मबाइल गिदिर लानो बा माबा बेरायनो बा इन्जयमेन्टनि थाखाय बिथांमोना हयथ' बेफोरबायदि माखासे खामानिखौ मावबाय दा जों बयबो बे दायथ'आ नोंनिबो बिबान आंनिबो बिबान नङा होमबा खारन नोंहाबो फिसा फैगोन आंनिबो फिसा दङ दा जों जुदि उमुनि फिसा फाहामोखानिफोरला होननानै फिसा होननानै जुदि जों जुदि रावबो गुरुत्व होलायाबा नुनानै जुदि जों बिमा बिफानो खिथालायाबा बे मोनसे गाज्रि जागोन आरो जुदि खिथासेयावबो जुदि बिमा बिफाया बे आंनि गथ'आ बिदि नङा माया होनोब्ला बे एसे बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि खारन सोरबाया सासेया खिथानाय लोगो लोगो मानो खिथायो गावनि गथ'आ जेन' गाज्रि थाया माबा मोनसे नुखानानैसो खोन्थाखायो जेन' जाहांनायावनो दफायनो हायो बेनि थाखाय खिथानानै होनायाव जेन' दुखु मोना जाहाथे एसे खोनाब्लानो एसे सुलाद लानानै न'खरफोराव बैठक जिरायनानै बेफोर माबाखौ समाधान खालामनो हायो आरोना जेनेबा जाबाय बायदोंब्लाबो दा जोङो बेखौनो जोङो रायलायबाय रायजो नोंथांमोननि गेजेरावहाय मानोना जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव जाय फरायनो थाहैबाय बा साख्रि बाख्रि मावनो थाहैबाय नोंसोरो जेब्लायबो गावनि हारि हिसाबै गावनि बर' बिमानि गोरबोनिफ्रायनो जोनोम मोननाय हिसाबै नोंसिनाव बर'नि थै दं हिसाबै नोंसोरो जेब्लायबो बर'नि सायावनो मोजाङै रिलेसनखौ लाखिलायबाय था आरो माब्लाबाबो बेफोरबायदि गाज्रि लामायाव दा थां मालायजों अना खाना बुथारजानाय बेबायदि खाहानियाव दा थां मानोना जेब्लायबो गुबुनखौ जों साबसिन नुयो नाथाय जेब्ला जों खाथियाव थांगोन अब्ला नुगोन जे बिनाव बिराद माखासे जेंना जेथोन आरो प्रब्लेमफोर दङ दा बेनिखायनो जोङो मालाया साबसिन रायजो जायो होननानै जों जानो हागौ जोंनि माखासे लाइमोनफोरा मालायजों सिथाबसिनो खिन्थु बिथांमोननि दान्दायाथ' बेलेग बिसोरो नोंनि अराय नोंजों गोजौ रायजो जानो थाखाय नङा आरो नोंनि माबा मोनसे पार्टनि सायावल' बिहा नोजोर दङ आरोखि जायजों बियो गेलेनो मोनखांबाथाय अहानाय बादि मोनबाथाय नोंखौ माबा मोनसे प्लेन पलिसि खालामनानैबाबो नोंखौ फोजोबगोन आरोखि बे लामाखौ लायो आरो बिसोरो बे नोंनि थाखा फैसानि सायाव गोबां नोजोर होयो आरो आंनि साननाय हिसाबै आरोना ओंखायनो माने बिसोरबो बहुद फथायनो सेस्था लायो आरोना जायफोर साख्रि मावनाय हिसाबै बेफोरबायदि आरोना स' दिनै बेखिनिखौनो रायलायबाय नोंथांमोनाबो नोजोर होलायदो जेन' माबोरैबा जों गावनि गथ' गथायफोरखौहाय आरो जोंनि बर' हारिखौहाय बेफोरबायदि गाज्रि आखुथायनिफ्राय जों रैखाथि होनो हालायो बेनि थाखाय जों दिनै बेखौ डिसकासन खालामबाय नै जोंहा माने गोसोनि साननायफोरखौ एसे बुंलायलायदों आरोना माबाफोर गोरोन्थिफोर जाब्लायबायदोंब्ला जाहाथे गासै नायगिरिफोरनिसिमबो निमाहा बिहरनाय जाबाय आरो